मैया आसाम बिधान सभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भासनखौ लानानै सिक्स सिडिउलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मर एम्पावार खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों। थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोन्था, रैखाथि, जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव बिएसि, बिटिसि, बिटिआर मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार बिटिआरनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय, बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट, मोनसे माइलस्टन आरो बे मोनसे हिस्ट'रिक। बे बिथिङाव आसाम सरकारखौ, आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम बिधान सभानि स्पिकार, बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन। आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस, अपिनियन्स आरो inside the house, outside the house, मेडियानि गेजेरजों आरो इनसाइड the house गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पस्त'है बेयाव ओंखारदों। दा बे बिथिङाव रुलिं आरो अपजिसननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ, बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों। जोङो मा मा पइन्टसा बेयाव हाइलाइट जाखो, सिक्स सिडिउलनि मेटारखौ लानानै आरो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपजिसननि माखासे एमएलएफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो इउपिपिएल दोलोआनो जा, बिपिएफ दोलोआनो जा, बिथांमोननि एमएलएफोराबो सिक्स सिडिउलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों। थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ। आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट, बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आयेननि मर्जादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे सिक्स सिडिउलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ, बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों, बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, सिक्स सिडिउलनि बाहेरनि स्कुल आरो इनसाइड the six schedule, बे गासैबो स्कुलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जोङो सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायगोन। बे मोनसे बिथिं। गुबुन मोनसेया जाहैबाय जे गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों, बेयावथ' खुनु दिमतआनो गैखाया। आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ, बिनि बेलायाव एबभ 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ, बे हिसाबैनो बेयो थांगोन। 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया। 100%आथ' खुनु डिसपुट गैया, खिन्थु आदार देन that 50 and एबभ 100सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया, बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों बिटिआरनि जि सिमा बारायनायनि जि पुर्नांग जि लेभेल, बेखौ जोङो मावफुंनांगोन। गुबुन फारसेथिं मैयानि बे सिएमनि स्पिचनि गेजेराव गोदानै क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम फर लेन इनफ्रास्ट्राकचार रड डेभेलपमेन्टनि खोथा, 500 माने क्रर पेकेज रड एन्ड इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि खोथा, सरलपारानि रड डेभेलपमेन्टनि खोथा आरो माइन्डफुलनेस सिटि जि गेलेफु भुटानाव जि बानायनो थांगासिनो दङ, कन्टेम्परारि पेरेलेल लेभेलाव जौगाहोनायनि जि खोथा, बियो डेभेलपमेन्टनि पार्ट आरो बेखौथ' जोंनो नांखागोनखा। आरो बे बिथिङाव बिथाङा मख'दों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि 2027। बेखौ थारैनो जोङो बरायो। खारन क'क्राझार मेडिकेल कलेजनि उनाव तामुलपुर मेडिकेल कलेज आरो थार्ड उदालगुरियाव मेडिकेल कलेज। आरो बेखौ थांनाय 17 जानुवारियाव जेब्ला बिथाङा जापान आरो करियायाव दावबायहैदोंमोन, फुंबिलिनि समाव बिथांखौ एकर्डनि सायाव प्रेस खालामनो थाखाय लोगो हमनाय जादोंमोन। आरो बे सानाव स्पेसियेलि आङो बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे हेल्थ केयार फेसिलिटिनि बेलायाव उदालगुरि जिल्लाया बा आनडिभाइडेड दरंनि जि पार्ट, माने बेयाव भुटान आरो अरुणाचला जेराव नांजाबनानै दङ, बे जथेस्थ' बेकवार्ड जानानै दङ। आरो बेखायनो उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज गायसनोबा रायजो राजानि बा जिखिनि जेंना जेंसि दङ, देहाखौ लानानै, हेल्थखौ लानानै, बेयाव जथेस्थ' मदद मोनगोन, बेखौ बुंनाय जादोंमोन। आरो बिथाङा बेखौ मैया एड्रेसनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों। बे थारैनो बाख्नायथाव। बागुरुम्बाखौ 2025नि डिसेम्बराव बेखौ मावफुंनानै बा बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों बिनि मर्जादाखौ बांहोनायनि कमिटमेन्टखौ होदों। बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि जिखिनि हिस्टरिक जि बाजेट सेसन आरो बेयाव सिक्स सिडुलखौ एम्फासिस खालामनानै बिटिआर, कार्बि आंलं आरो डिमा हासाव जि मोनसे डिसकासन जाबाय आरो बे लेभेलाव खोथाया स्पस्त। दिनैनि सिक्स सिडुल मोनसे समाव बियो अट'नमास काउन्सिलमोन आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम जोङो फोजौलांनांगोन। बड'फानि जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां आरो पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेसन, आत्मनियन्त्रननि जि खोथा आरो सांबिधानिक राजनैतिक मर्जादानि खोथा, बेखौ जोङो आल्टिमेट पर्जायसिम लांनांगोन। दा बे वान स्टेप दिनै बेयो आवगायबाय। थारैनो मिजिंथिदों जे गोबाङा जिखिनि इन्टेलेक्सुयेल दङ, एकाडेमिसियानफोर दङ, जिखिनि पलिटिकेलि कनसियास सुबुंफोर दङ आरो जातियताबादनि आधाराव सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 40-45 बोसोराव जायफोरा दिनैबो गोथाङै दङ, बिथांमोना मैयानि बाजेट सेसननि गेजेरजों सिक्स सिडुलनि सायाव बर' हारिनि आत्मनियन्त्रनखौ लानानै, बड'फानि जि मोनसे सिमां आरो सान्थौखौ लानानै जि सोमावसारनायनि जि धारा, बे धारानि गेजेरजों दासिम जिखिनि मोनबाय आरो सरकारा बेखौ स्ट्रेंदेन खालामनायनि थाखाय जिखिनि कमिटमेन्ट होदों, बेखौ जोङो मोनफुंनांगोन। आरो माखासे खोथाया बास्तब आरो माखासे खोथाया अबास्तबबो दङ। दा बेखायनो बास्तबमुखि प्रेक्टिकेल जिखिनि बेयाव इमप्लिकेसन दङ, बे प्रेक्टिकेल इमप्लिकेसनखौ लानानैसो जों आवगायलांनांगोन। सरसायाव गोबां खोथा फैगोन, गोबाङा गोबां रेज खालामगोन, गोबां इसुफोर खालामगोन। दा जोंनि थांखिया जादों 100% एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंनि एनडिएफबि बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि बियो जोबजोबनांगौ। आरो बेखायनो जोङो हाबाखौ मावबाय थादों। दिनैनि बे थासारियाव आङो सरकारखौ फिन धन्यबाद होदों, गिबि मन्थ्रिखौ धन्यबाद होदों आरो बिटिआर चिफ बिथांखौ धन्यबाद होदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जातियताबादि जि सिन्था सान्थौ, जातिय सत्ता आरो हारि दानायनि जिखिनि जोंहा एजेन्डा दङ, अबजेक्टिभ दङ, जोङो जोंनि मथे इन्डिपेन्डेन्टलि जों हाबा मावलांगोन। सरकारा सरकारनि हाबा मावगोन, दोलोआ, राजनितिक हान्जाया हान्जानि हाबा मावगोन। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा आनकम्प्रमाइजिं भाबै जातियताबाद, जातियनि सत्ता, हारिनि थामोन्था रैखाथिखौ लानानै जों हाबा मावलांगोन। आरो बे बेलायाव मालाबा जों सरकारजों सावरायगोन, मालाबा जों जोंनि बायदि जायाब्ला जों सोमावसारगोन, मालाबा जोङो आवाज होगोन, मालाबा जोङो नारसिनगोन। बेनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै धारा आरो बिनि केरेक्टार्स। आरो बे केरेक्टार्सखौ दोननानै जातिय संगठना जेब्लाबो गावनि ट्रेकआव मजबुतै रोखायै हाबा मावलांगोन। गोजोन्थों।